हेलौ लोगोफोर, जों दिनै आलासिनो थांनो नागिरदों। आनै मोननाव दा जों ट्रेनाव दङ। बिब', फंबाय, बिनानाव जमा जों आलासिनो थांनो नागिरदों। दा ट्रेनाव दंगासिनो। आगैमोना सिगां थांगासिनो थाबायनो हाला आदा बिनानाव सानै, फंबाय सानै आरो आं थाबायगासिनो। बिब' गिदिरा गयानो जि गाहायावनो फैदों। भिडिअ खालामदो र'। Keziyle beren fedeceğim. Para kaçtı. Mayalah. Bahar menfizing kakek sih साइकेलजों बेरायनो फै गारि मटर गैया आंहा जिउआव आगै टाउन सहर बेरायनो गोरिब जिउआव ट्रेन नेबाय थानाय समाव अखायानो जि हाखादों। जों न'आव फैफिननाय टाइमाव मानसिफोरा लोगोफोराबो गोजांनानै मा जादों, आगैमोनाबो आंबो गोजांबाय थिगसे। बारबो स्रो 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 बारथारदों आरो।